माला मोनफैगोन बेबायदिबा ओइ मा खालामनो नागिरदों सिबियाव जोंहा बेयाव औ ओंखाम संनाय कारबार लाइनसो लादों मानि जोंहा बर' आफादनि फरायसा आफादनि हारिमुफ्रा गोदाव सोराव दङ खोमालै नायजाथ'वाखै नालाय डेलिगेट जाबा हामसै ओमफ्राय नानिमोन जारौमोन आब'मोन ओमफ्राय नोंसोर मा खालामनो नागिरदों बेयावबा आलु हादों आलु मानो हादो ओमफ्राय नोंसोरल' ना दंबावो बिथाङा जोंनि मिरु एबसुनि सेक्रेटारि थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलाय बरायनानै लानो थाखाय आं गुरै खावलायबाय बेनि उनाव आरो बेजों लोगोसेनो आं बरायनानै लानो थाखाय आं खावलायबाय आरो बेनि उनाव दब'खा हजाय डिस्ट्रिक्ट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरारि जथुम्मा दिनैनि बे बेलतला बाजार नोंथांमोननि बे गोथार मोनसे हाबाफारिखौ अर्थात दिनैनि डेलिगेट्सखौ दैदेननाय हजाय डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि मानगोनां बुंथिगिरि गुबुन गुबुन आनसलिकनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि नोंथांमोन आरो मानगोनां डेलिगेट्स आरो अबजार्भार गासैखौबो आङो नैबे हजाय डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि 5थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 8थि बोसोर गोदान बोसोर 2025 मायथाइनि मुङै नोंथांमोनखौ सिगांबो बरायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोआ दिनै 57 बोसोर सौफैबाय अर्थात 57 years 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझार सोहोरनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव गायसनजानाय नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि गायसनगिरि आफादगिरि कानेश्वर बसुमतारी आरो लोगोसेयैनो गाहाय नेहाथारि कनेकेश्वर नार्जारी बिथांमोननि दैदेननायाव मुलुगनि बर' फरायसाफोरखौ खौसेयै बर' हारिखौ फोथांना दोननायनि जे सिमां बै सिमांखौ रुजुननानै बिथांमोना दिनैनिफ्राय 57 बोसोर सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाजेनदों। 50 दिननि गेजेराव बिनि वर्किं डेजआ खमसे खम 210 नङाबा 5ल' जायो। बिनिनो गेजेराव गोबां गुदि फरायसालियाव 170-160 जन 60 दिनाल' वर्किं डेज जायो आरो बै माहेरा वर्किं डेजआव बिथाङा मा खालामदों बेखौ आनसलिकआ तदन्त खालामनांगोन। फोरोंगिरिया सঠিक भाबै टाइमाव फैदोंना फैयाखै सঠিक भाबै एग्जामखौ लादोंना लायाखै आरो बेखौ मावनो हायाखैब्ला बिमा बिफाया एसे नायसंनांगोन। दा जोंनि साबेसे बिमा बिफाया गामिनि गुदि फरायसालियाव थांनानै फोरोंगिरिजों सावरायहैखायाबो गाबोन समफोरनिफ्राय सावरायनायनि बेबस्था खालामनांगोन। फोरोंगिरियाबो गाज्रि मोननायखौ बाथ्रा गैया। फोरोंगिरिया बरन्स बियो मोजां मोनगोन बिनि गथ'खौ आं मोजां फोरोंनांगोन। नाथाय जोंनिया मा जायो बेफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय बावगारो। दा बै बावगारनायखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोसोआव लाहोफिननो थाखाय दिनै मा खालामदों मोनसे सोमावसारनाय बे आखायाव लानानै फैदों। आं गोलाव बुङालासिनो फैबाय थानाय समाव नोंथांमोननि हजाय जिल्लानि गासै बर' रायजो राजाफ्रा मोजां देहा मोजां न'खर मोजां रांखान्थियारि बेबस्था आरो जोंनि राव हारिमु थुनलाइ
बेखौ मोजां रोखोमै गोबाना लानानै बेखौ आरोबाव गोजौ फारसे लांनाय मोनसे परिबेखौ जाहाथे लायो आं बेखिनिखौ आसा खालामबाय दिनै जोंनि लांगा दख'ना जोंनि गामसा जोंनि आर'नाइ दिनै GI टेग मोनबाय नङा होमबा बेखौ आरो गुबुना लाना थाङो आंनि होनना बुंनो हाला जिअग्राफिकेल जायखौ इन्डिकेसन होनना बुङो दा दिनै बिटिआर सरकारनि चिफ प्रमद बर'नि नाजानायाव आर'नाइखौ बर' नङा होमबा जेरै बे गामसा गुफुर हि गुफुर फालिखौ हारसाफ्रा हारसानि होननानै GI टेग बिथांमोनाबो बानायबाय दा आर'नाइखौबो भारतबर्षनि जेरावखि थाङाथों मानो बिनि गुदिखौ नागिरोब्ला सोरनि होनना बुङोब्ला बर'नि होनना बुङो दा बे आर'नाइनि आगजुफ्रा गुबुनजों लांजाबाय गुबुनजों जोंनिफ्राय बोखारनानै गावसोरनि बानायहैजाबाय नाथाय दिनैनि तारिखाव जोंनि जि आगजु जोंनि जि आगजुफ्रा गुबुनजों लांजाबाय गुबुनजों जोंनिफ्राय बोखारनानै गावसोरनि बानायहैजाबाय नाथाय दिनैनि तारिखाव जोंनि जि आगजु जोंनि जि हानाय मुवाफोर बेफोरखौ नैबे रोखोमनि गेजेरजों मा खालामनो हायो सिनायथि होनो हायो